बेयाव बुंनांगौ बाथ्रायाथ' बेनो जे बर' हारिनि बयनिख्रुइ गोजामसिन गुदिसिन धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम। दा बे बाथौ धोरोमखौनो फुजिनानै फालिनानै जुगे जुगे बर' जाथिया बुहुमाव थांना थानांगौ होननानै आं दिनै मोनसे मेसेज होबाय। रावबो गुबुन धोरोमाव थाङाजासेनो बे धोरोमावनो अरथाबना थानांगौ। आरो बे धोरोमा बयनिख्रुइ अल्डेस्ट धोरोम। जि समनिफ्राय बुहुम बैसोमुथि बिमाया दि आर्टआ प्रिथिबिया जोनोम मोनदों बै समनिफ्रायनो बर' हारिया उजिदों। बै समनिफ्राय बाथौ धोरोमाबो उजिदों आरो बेहा स्पेसिफिक उजिनायनि खुनु माबा गैया आरोखि थारिख बा इयार गैया आरोखि। गुबुन गुबुन धोरोमनिखौ जों इयार दिहुननो हायो। उमुक धोरोमाव उमुक इयाराव उमुक एडियाव उमुक बिसियाव जोनोम जादों होननानै खिन्थु बर' धोरोमनि जोनोमनि खुनु निर्दिष्ट मोनसे सान गैया आरोखि। बाथौ धोरोमखौ हमथानानै लाखिनांगौबा आथिखालनि बाथौ सिबियारिफ्रा मा मा हाबा मावनांगोन नोंथाङा बुंदों? बेयाव गोबां खामानि मावनांगौ दं। जेरै बाथौ धोरोमनि जि बेसिक रिलिजियास टेनेट्स प्रिन्सिपल बेफोरखौ बिजाब महरै लिरनानै फोसावनांगौ। जायगा जायगा गोरों गोरों स्कलार मानसिफोर लानानै जायफोर माने प्रिन्सिपलफोरखौ टेनेट्सफोरखौ रिफर्म खालामनांगौ सोदांनांगौ बेखौ सोदांनांगौ। आरो बेनिफ्राय थिय'ल'जि कर्स इन्ट्रडिउस खालामनांगौ। बेनि थाखाय माखासे इनस्टिटिउसनबो नांगोन। जेरै बाथौ धोरोम थिय'लजिकेल इनस्टिटिउट बायदिसिना रोखोम आरोखि। दिनै नुदों जे मेजरिटि बर'फोरना दासिमबो बाथौ धोरोम दं आरोखि। आरो जेसेबां ब्रान्सनि बाथौ धोरोमनि मानसि बिथांमोननिसिम आंनि खावलायनाय मेसेजआ बेनो बुजिनायनि सिस्टेमा बायदिसिना जानो हागौ आरोखि। नाथाय बाथौ धोरोमनि आफादा मोनसेनो जानाया गाहाम आरो जिथु धोरोमनि नामा बाथौ बेखायनो गुबुन गुबुन आलादा धोरोम माबा आफाद थाजासेनो मोनसेल' आफाद थानायखौ आं लुबैयो आरोखि। जों मिथिनो मोनो जोंनि रायजोनि अनगायैबो जेरै नेपाल बांलादेश बेयाव बाथौ सिबियारिफोर दं, सोनाब बंगआवबो दं। गासै खौसेथि खालामनो मा हाबा मावनांगौ? दा अलरेडि दुलाराय बाथौ गौथुमारि आफाद मोनसे दंखायो आरोखि। बिथांमोना जेरैबायदि खामानि मावनांगौ मावगासिनो दं। समय लागोन आरो बेनिफ्राय जायफोर डेडिकेटेड मानसि इन्टारेस्टेड मानसि गोरों मानसि बिसोर बेवहाय पार्टिसिपेट खालामनानै बाहागो लानांगोन आरोखि। जों समनि गेजेराव नुनो मोनो माने अजाफोर गैयियाव माखासे सुबुङा माने बाथौ धोरोमनिफ्राय गुबुन धोरोमावहाय आनज्रायलांनायखौ बेबो मोनसे सर्ट कामिंस दङ। दा बेनि थाखायनो गुदि बाथौ धोरोमारि आफादफ्रा जायगा जायगा अजाफोरनो ट्रेनिं होनाय बेब'स्थाखौ खालामगासिनो दं आरोखि। आरो डेफिनेटलि फैबाय थानाय समाव निस्सय बे जिथु आंखाल बे आंखाला हयथ' सुफुंजागोन आरोखि। गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि मोजां मोननाय अननायखौ जासिहरग्रोदों। जियागुरि गामियाव दिनै गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि साननैनि हाबाफारि लानानै जथुमा जादों। बेयाव अजा आफादनि बिथांमोना गावसिनि नियम नितिखौ बोरै लांनो आरो बोरै धोरोमखौ बोरै लांनो बेफोरनि जुनै बिथांमोना सावरायदों। आरो बेयावनो आंबो बाहागो लाफैनो मोननानै जोबोद मोजां मोननाय मोनदों। आरो रायजो राजाखौ नुनानैबो आं गोसोखौ गोजोननाय मोनदों। गोदान बोसोरजों लोगोसे दिनै जे दुलाराय गुदि बाथौ आफादनि सावरायनाय जादों बिथांमोना जे थांखि लादों हयथ'बा बे थांखिया फैबाय थानाय समनि थाखाय मोजाङानो जागोन आरो मोजांखौनो बिथांमोना लादों आं आसा खालामो। फैबाय थानाय समाव जों बयबो साफ्रोमबो बयबो बिटिआरनि रायजो राजाफ्रा जे मोजाङै संसार मोनजाथों आरो बयबो बेमार आजारनिफ्राय बारग'थों बा खैफोद आफोद दाफैथों आं बेखौनो खावलायो। बाथौ धोरोमखौ बर' हारिनि गेजेराव जुदि फेहेरबावलांनोबा बा बाथौ धोरोमखौ हमथानानै लाखिनांगौबा बाथौ धोरोमारिफ्रा माबायदि हाबा मावनांगोन नोंथाङा फोरमायो। बाथौआथ' आरो मोनसे धोरोम गोजामसिन धोरोम बेखौ जायफोर फालिदों फालिगासिनो दङ आरो बिथांमोना गावसोरनि गेजेराव फोथायलायनाय आरो बिसासखौ लाखिलायनानै बे धोरोमखौ फालिगासिनो दङ। आरो मोनसे एवारनेस नांगोन जायगा जायगा बिथांमोना हयथ' थांनांगोन रायलायनांगोन सावरायलायनांगोन आरो बेनि नियम निति माखासेखौ थिग खालामनांगोन जों बोरै लांनो आरो बोरै लाङा बिथांमोना हयथ'बा खालामबाय थादों। आरो आं सानो बाथौ जे धोरोम बेबो थांनानै थाथों आरो जायखि जेखि धोरोमाव थाया मानो गावबागाव धोरोमखौ थिग खालामनानै फालिनांगोन
आरो अब्लानो गाव थिग जागोन।